BTCनि मोनब्रै जिल्लायाव प्रि रिक्रुटमेन्ट। BTC सोलोंथाइ बिफाननिफ्राय एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन टार्मिनेल सार्भिसनि सायाव मावबादा खुंदों। एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन टार्मिनेल सार्भिसआव BTC ओनसोलनिफ्राय 200 बिजाथिखौ ग्राउन्ड थाखोआव खामानि मावग्रा लागोन। लाइन्सआ 200 जन कमार्शियल कास्टमार सार्भिस स्टाफ आरो एसिस्टेन्ट स्टाफ बिथांमोना लानो नागिरदों। BTC सोलोंथाइ बिफाननिफ्राय एयार इन्डिया आरो SATS नि सायाव मावबादा खुंदों। BTRनि मोनब्रै जिल्लानिफ्राय क'क्राझार साइन्स कलेज, चिरांनि UN कलेज, बाक्सानि तामुलपुर कलेज, उदालगुरि जिल्लानि उदालगुरि कलेजाव AI आरो SATS एबा प्रि रिक्रुटमेन्टनि सायाव जर'खायै केरियार काउन्सिलिं होनाय हाबाफारि बानजायदों। बेबायदियैनो तामुलपुर कलेजनि नब्लाङाव BTRनि सोलोंथाइ गोनां आरो गोसो गुदुं फरायसाफोरखौ लानानै थिसनथाइ होनो आरो बेकारनि जेंनाखौ एसेब्लाबो खमायनायनि थांखिजों फोरोंथाइ मावबादा खुंफुंनाय जायो। बेबायदियैनो तामुलपुर कलेजनि नब्लाङाव BTRनि सोलोंथाइ गोनां आरो गोसो गुदुं फरायसाफोरखौ लानानै थिसनथाइ होनो आरो बेकारनि जेंनाखौ एसेब्लाबो खमायनायनि थांखिजों फोरोंथाइ मावबादा खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं जगेन बसुमतारी आरो रिसार्च पार्सन महरै पंकज बरुवा आरो मिरु UPPL दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि समनाथ नार्जारी आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। एयारलाइन्सआ 200 जन कमार्शियल कास्टमार सार्भिस स्टाफ आरो एसिस्टेन्ट स्टाफ बिथांमोना लानो नागिरदों आरो बिथांमोना BTR ओनसोलनिफ्रायनो लानो नागिरदों आरो फैगौ 27-28 निफ्राय बिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसा जागोन। दा बेनि थाखायनो दिनै मोनबा जिल्लायाव ओरिएन्टेसन प्रग्राम खालामदों। बोरैहाय ग्रुप डिसकासनाव जिरायनांगो, बोरैहाय माने इन्टारभिउआव जिरायनांगो, बिनि थाखाय जों BTR सरकारनिफ्रायनो थोंजोङै जोङो एजुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय स्पन्सर खालामनानै बे ओरिएन्टेसनखौ होनाय जादों आरो बिथांमोना जिहेतु BTR ओनसोलनिफ्रायनो लानो लुबैदों, ओंखायनो आङो गोजोननाय मोनदों जे जुदि जोङो 200 जन एयार इन्डियायाव जुदि जोंनिफ्राय सार्भिस मोनोब्ला जोंहा जथेस्थ' मोजां जागोन आरो बे जबाव बिथांमोना इयुनाव प्रमोसन जानाय बा बेवहाय खामानि मावनायनि उनाव बेवहाय एक्सपिरियेन्स लानायनि उनाव आरोबाव गुबुन जायगायाव मोजां खामानि मोननायनि स्कप थायो। दा बेनिखायनो आङो जोंनि लाइमोनफोरखौ खावलायदों जे बेवहाय जाहाथे गोसो होनानै इन्टारभिउखौ होयो आरो गावबा गावनि मोनसे इमप्लयमेन्टखौ लानो हायो। डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट स्पेसियेल रिक्रुटमेन्ट ड्राइभआ स्टार्ट जागोन थाबैनो जोंनो इनफरमेसन होनाय बादिब्ला आरो बिनि थाखाय जोङो फर्स्ट फेज अलरेडि जोङो ओरिएन्टेसनखौ होनानै दोनखादों आरो अलरेडि मिथिनाय बायदिब्ला जोंनि ओनसोलनिफ्राय प्राय 1200 जन माने एक्स मिलिटेन्ट नङा, माने जेनेरेल नर्मेल सेंग्रा लाइमोनफ्रा 1200 जन अलरेडि सिलेक्ट जानानै दङ। बिथांमोननि एपइन्टमेन्टआबो फाइनेलि जाहैगोन। दा जों आसा खालामदों जे नैबे बोसोरावनो प्राय 20 एबभ जों सेन्टारफोरखौ डेभेलप खालामगोन जेरावनोखि जोंनि लाइमोनफ्रा एनि टाइम डिफेन्सआव रिक्रुटमेन्ट जानायनि थाखाय प्रिपेरेसनखौ खालामनो हायो। BTCनि मोनब्रै सेन्टाराव जोङो जोंनि लाइमोनफोरखौ लानानै एयार इन्डिया एन्ड सिंगापुर एयारलाइन्स टार्मिनेल्सनि थाखाय जोङो प्रि रिक्रुटमेन्टनि मोनसे ओरिएन्टेसन प्रग्रामखौ जोङो लादों। बे लेखायैनो दिनै जोंनि बे तामुलपुर कलेजाव जोंनि BTRनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारा दिनै बेखौ बेखेवनानै होलांबाय आरो बिदिनो जोंनि उदालगुरि कलेजावबो जोंना बे ओरिएन्टेसन प्रग्रामा जादों आरो काजलगाव UN कलेजावबो बे प्रग्रामा जादों। लोगोसे जोंनि क'क्राझार साइन्स कलेजावबो बे प्रग्रामखौ जोङो लादों। टटेल 1139 एप्लिकेन्ट्सखौ लानानै जोङो बे ओरिएन्टेसन प्रग्रामखौ लादों आरो बे ओरिएन्टेसन प्रग्रामखौ लानायनि गुबै थांखिया बेनो जे एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन टार्मिनेल्सनिफ्राय फैगोन 27 आरो 28 आव मोनसे रिक्रुटमेन्ट दङ। बे क'क्राझारनि IT पार्कआव जागोन। दा बे रिक्रुटमेन्टनि थाखाय जोङो जोंनि लाइमोनफोरखौ साखाफारा खालामनो थाखाय बा बोरै जोङो
CV बानायनांगौ जोंनि ड्रेस कोड ग्रुप डिस्कासनाव जोङो बोरै पार्टिसिपेट खालामगोन बे गासिबो बिथिङै जोङो नोजोर बोनानै जोङो माखासे मोजां रिसर्स पार्सनफोरखौ लानानै मोनफ्रोमबो सेन्टाराव जोङो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बे ओरिएन्टेसन प्रग्रामखौ जोङो लादों स' जोंहा मिजिं थिनाय दङ जे बे ओरिएन्टेसन प्रग्रामनि गेजेरजों जोंनि गोबां लाइमोनफ्रा एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन्स टार्मिनाल्सआव बिथांमोना बे जबखौ मोननो हागोन जोंहा बे मोनसे गेदेर फोथायनाय दङ आरो जोङो खावलायो फैबाय थानाय समाव बेबादिनो जेसेबांनाखि फरायनानै थानाय लाइमोनफोर दङ बिथांमोना जाहाथे जोंजों जगाजग लाखिनानै बेबादि माखासे अपरचुनिटिसफोरखौहाय एडभान्टेज लायो बा जोंनि बे प्रसेसफ्राव जाहाथे पार्टिसिपेट खालामो जोङो बेखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो गुरैयै खावलायो आरो साफ्रोमबो ओरिएन्टेसनाव बाहागो लानाय केन्डिडेट बिथांमोनखौ जोंनिफ्राय मोनसे अल दा बेस्ट जासिनानै बेखिनियाव आं बेखिनिखौनो बुंथ'नाय जाबाय नोंथांमोना बुंदों जे मुं थिसननायफोराल' नैबे 27 आरो 28 जानो गोनांनि जि इन्टारभिउआव बाहागो लाहैनो हागोन ना गुबुनाबो लाहैनो हागोन जाय बिथांमोना फर्म फिलआप खालामबाय बेखौ फार्स्ट स्टेजनि थाखाय जोङो जाय बिथांमोना फर्म फिलआप खालामबाय बिथांमोनखौल' जोङो बे 27 आरो 28आव जोङो इन्टारभिउखौ जोङो लागोन बिथांमोननि स्टाफा फैगोन एयार इन्डिया आरो सिंगापुर एयारलाइन्स टार्मिनाल्सनि बिथांमोननि स्टाफ फैगोन आरो बिदिनो जोंनिफ्राय माखासे अर्गानाइजिं कमिटिनिफ्राय जोंनिफ्रायबो माखासे स्टाफफोर थागोन जाय बिथांमोना मोनसे सेलेक्सननि गेजेरजों जायफ्रानोखि बे जबनि थाखाय जयगथा दङ जोङो बिथांमोनखौ जोङो सायख'गोन